खुलुमबाय लोगोफोर दिनै भिडिअआ गुसुं जागोन ओमफ्राय बारा गोलाव जानाय नङा मोनसेल' टपिकखौ लानानै आं सावरायनो नागिरदों जोंनि बिटिसि खुंथायाव थानायफोर बा बिथां प्रमद बर'आ मोनसे राव बुंदों बेखौ बड'लेण्ड बुब्लि रादाबावहाय एसे दामनायखौ नुदों बिग ब्रेकिं निउस होननानै बिथांमोना निउस पर्टेलआ होनायखौ नुनो मोनदों जाय हक निउस पर्टेलानोसै बेखौबो दामगोन बेखौबो दामगोन बेखौबो दामगोन गासिखौबो दामगोन माइगाब जुजाय गैया दिनै जोंनियावहाय दा जों आवगोलफोरनि समाव निउस पर्टेलफोरखौ बारा जौगानायखौ नुवाखैमोन ओमफ्राय दा एसेब्लाबो जों बिटिआर एकर्ड जानायनिफ्राय एसेब्लाबो माखौ नुदों जोंनि निउस पर्टेलफोर एसे सिनस्रिया गोरा जानायखौ नुदों आरो जानांगौ सिनस्रियाबो बेकबना एसे गोरा जानांगौ आरोखि नङाला जाया এই বুলি जोङो वान साइडेड जानानै माखासे बाथ्राखौ पर्टेल हिसाबै आरोखि ना माखासे बुस्थुखौ वान साइडेड जानानै माखासे खामानि मावनायखौबो जों नुनो मोनो ओमफ्राय आरो सोरबाया जुदि वान साइडेड जानानै खामानि मावनायखौ जों नुनो मोनाखै बिसोरो जाय वान साइडेड थांग्राफ्रा वान साइडेडखा ओमफ्राय वान साइड नङिफ्रा बिसोरो जेनेरेलि माखासे खामानि मावनायखौ नुनो मोनदों जाय हक आं बाथ्राखौ बिदिखौसो बुंनो लुबैदों जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव गोजोन थासारिया जानांगौमोन खिन्थु दिनै जों मा नुनो मोनदों माबा फुटबल टुर्नामेन्ट खेला जायै समावबो मा बै समाव आवगोलनि समाव जायाखैमोन बिथां प्रमद बर'नि बाथ्रा बुंनायखौसो आं एसे बुंनो नागिरदों सिएम बिथां बुंनायखौ जोंनाव खय एकजना एसे माबाबो दङ दे माबा माने एसे बोरैबा दङ बाथ्राया ओरैबायदि बुंदों 17 बोसोराव जौ जुवा ना ड्राग्स गान्जा बेफोरजों खेला मेलानो माबा माबि होनानै दिनानै थांजोबदों बेफोर बाथ्राखौ जों लिरना होनायखौ जों नुनो मोनदों स्क्रिनाव होगासिनो दं आं किन्तु दिनैहाय जों गोजोन थासारि जानायावहाय आरो गोजोन थासारिया बा नैबे एकर्डआ माब्रैहाय जाया बेखौबो एसे सानहरनाया मोजां सानहरनानै एसे गोजानै एसे सानहरना बुंना होनाया मोजां बिथांमोना बुंबाय थायो जे जों बिपिएफफोर बायदि नङा थिगैनो दङ बिपिएफफोर बायदिबो नङा इउपिपिएलआलाय माब्रैथो बिपिएफनिजोंलाय खारजाबफानो हाबाय थानांगौ जाखो दिनै सिन्डिकेट गैया सिन्डिकेटफोरखौ गैया होननानै बुङो किन्तु दा जोङो दाखालि निउस पर्टेलाव एसे दामनानै होगोन आं बेखौ आं दामनायनि राव नङा सोरबा गलदं ना मा होनो सोरबा ददे ना मा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनायखौ जों नुदों आंनि राव नङा दे निउस पर्टेलावसो ओंखारनाय बियो गोदानै बारा गोबाव जायाखै नै सप्ता खनसेसो जाबाय जानांगौ ओमफ्राय दिनै बिथांमोना गुबुनखौ सोंखारिदों बा बुंदों पलिटिक्सआव जों सोंखारिलायलायो आरो बुंलायो गुबुना सोरबा सासेखौ बुंनाय इउपिपिएलआ बिपिएफखौ बुंनाय बिपिएफआ इउपिपिएलखौ बुंलायनाय बिदिया जानांगौ थिगैनो किन्तु दिनैहाय मा गोजोन थासारियाव जों माखौ नुनो मोनदों बिथांमोननि समाव मेलाजोंनो थांबाय जौ जुवा बेफोरजोंनो टाइमा थांजोब्बाय थाखा फैसाफोरखौबो बिसोरनि दिनावनो जाख्ल'जोब्बाय बिपिएफनि आमोलावनो जाख्ल'जोब्बाय आरो मोनसेबो उन्नयन बा डेभेलपमेन्ट खालामाखै होननानै बुंदों बेखौनि बे डेभेलपमेन्टनि फैनाय फैसाखौबो बिपिएफआ जाजोब्बाय थिग दं आं बेखौबो मानिबाय दा फैयै जोङो खुंथायाव फैबाय गोजोन नैबे मोनसे गोजोन एकर्ड जाखांनायनि उनाव पिस एकर्डनि उनावहाय जों फैफिनबाय इउपिपिएलनि नैबे बिथां इउपिपिएल सरकारा फैबाय प्रमद बर'आ दिनै सिएम जाबाय बास मोजांनि बाथ्रा दा बुंनांगौआ बिसो दे दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव प्रब्लेम सिन्डिकेट जाया होनना बुङो रिसेन्टलि माने दाउ बयलारनि मानि सिन्डिकेटआनो सोलिगासिनो थायो बेफोरबो मोनसे प्रब्लेम नामफोरखौ आं बुंनो थाङा एसामिस निउस पर्टेलाव जेरैबायदि बाथ्रा बुंनाय बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन दिनैहाय पार्सेन्ट लाया होननानै बुंदों बेफोरावबो दिनै साननो गोनां 11% लायो 12% लायो
बेफोरबायदि आरोखि आरो बे पार्सेन्ट लानायनि भिडिअ फुटेजखौ जुदि नैबे सरकारा जुदि बियोब्ला बेखौबो जोङो आं होनो हानायनि गोहोआबो दं सोरबायदिया ओमफ्राय जाय मानसिया नाजावदों बेखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामथारनो हागोन ना हाया नैबे खुंथायाव थाग्राफोरा बर'आनो जा हारसायानो जा खालामनो हागोन ना हाया बेखौसो नांगौ जुदि खालामनो हायोब्ला सासपेन्ड खालामथारनो जुदि हायोब्ला आं भिडिअखौ अपेन खालामनानै होगोन बे बाथ्राया सेक्रेटारि अफिसाव जेसेबां बर'आनो जा हारसायानो जा बांगालानो जा मायानो जा फैसा लाग्राफोरनि ओरै ओरै बजा बजा नाजावनाया बेफोरनि भिडिअ फुटेजआबो दं बेफोरबो मोनसे दिनैहाय बुंजाथावथाव राव दिनैहाय जोंनाव दुरान काप ना ट्रफि खेला होदों दिनैहाय बेसेबांबा बोसोरनि फुराना फुटबल दिनैहाय बेखौ जों बुंनो थाङामोन जों बुंनो गोनां बायध'ता दिनै फ्रि ना मा टिकेट होनायनि बाथ्रा आंनोबो जासिदोंमोन सासे लोगोआ आंनि जायगायाव जुदि सोरबा नायनो लुबैनाया जुदि नायनो मोनोबा मोजांनि बाथ्रा नायहैथों नायनांगौ थांनांगौ नैबे ट्रफि खेला होनायखौ आंहा बारा बुंनांगौ जेबो गैया नाथाय बुंनांगौआ बेखौसो फैदों दा ससियेल मिडियायाव दा मा जादों जायहा टिकेट लाना हाबनो मोननाय बिसोरथ' हाबनो मोनखाबायसै हाबनो मोनाखैमोन बिथांमोनखौ मा खालामदों फिखुङाव गस्ला खुदलायनानै आंखौ बेसेबां हायो बेफोरबायदि होननायखौ नुनो मोनदों थाङै थुङै आरोबाव बुहैनायखौबो जों नुनो मोनदों बेनोमोन नामा सार प्रमद नैबे गोजोन गोरोबथाया नोंथांमोननि आमोलाव बेफोरबायदिनो खालामगोन नामा सार प्रमद बर' आरो दिनै बेबो मोनसे थांबाय दिनैहाय जाय मानसिया दिनै मोसौ बायनानै लाबोनाय बेखौ सिखावनि नामाव दिनैहाय बुबाय खोनानो मोनदों बेखौ FIRबो होबाय रेजिस्टारबो जाबाय होननानै खोनानो मोनदों दिनै बेफोर माबायदि जानो हमदों सार प्रमद बर' बेनोमोन नामा जोंनि गोजोन गोरोबथाया आरो दिनै फैयै फैयै मा बायदि रोखोमनि गावजों गाव दाङा बाजि गेजेराव गोबां जाथाय जानानै थांबाय मा होनगोन बेफोरखौ दिनै जों बेफोरखौनो लानानै गोजोन गोरोबथा होननानै बुंजागोन नामा बाथायाबो दिनै जियालाव थाहैनांबाय दा जों साननांगौआ बिसो जानानै फैदों गोजोन गोरोबथानि बाथ्राखौ जुदि जोंफोर बुङोब्ला बिथां प्रमद बर'आनो होन सोरबा दैदेनगिरिफोरनाव गन्थङाव एसेब्लाबो दै हाबो आरो आं बुंनो थाङाखै बै सुबुंफोरखौ उमुकनि बिदि जाग्रा बिदि खामानि मावग्रा होननानै आं बुंनोबो थाङा बा सोरनिबा एजेन्टबो होनो बुंनो थाङा बा सोरनिबा माबा मोनसे होनोबो थाङा आं गुबुन बायदिबो बुंलाबायनो एसे बादों थ' जायखिजाया गोजोन गोरोबथा पिस रेकर्डआ जानानैबो थांबाय राजनाथ सिं बिबो फैनानै थांबाय NDBनि बारै मा बुंलांखो केसनि बारै जेबोथ' रायखांनायखौ बारा खोनायासै जों लुबैदोंमोन मोनसे बा केसनि सोमोन्दै एसेब्लाबो माबा मोनसे इमिडियेटनो उइथड्र जागोन बियो हाइनेस केसफोराबो नन हाइनेसब्लाबो इमिडियेटनो उइथड्र जागोन जों बेखौल' आसा खालामना थादोंमोन नाथाय जों बेखौबो खोनानो मोनाखै दुखु नांदों जोंहा एसे साननांगौबो जानानै फैदों खोनानो मोनबावदों आरोबाव मा पुलिस थाना RD फेक्सनफोरनि नामा खनसे आरोबाव भेरिफाइ जाफिनबावदों आरोबाव मा बिसोरखौ इनकुवारि खालामदों नायगिरदों मा मावदों मा मादों एक्टिभिटिसफोरखौ नायगासिनो दङ होननानै बुंदों जोंनि गथ'फ्रा जेबो खामानि मावनो रोङा आरो बेफोरबायदि गाज्रि खामानियाव थांनो गिसै जोंनि सेंग्राफ्रा मावनायबो नङा जोंनि जाखिनि गथ'फोर दं ना बे सेंग्राफ्रा दिनैहाय सोरबाया दिनै हाजिरा मुजिरा मावना जानानै आगोर मोनाखै जोंनि सेंग्राफ्रा सोरबाया नुयोब्ला माने बेखौ दुखुसो नाङो जोंफोर नुयोब्ला जोंफोरनो हालादानो मा अबस्था जों गुबुनखौ नायनो हायो बा जों खोथा बाथ्रायै जों एसे एनै बुंनाखौ होनो हागोन खिन्थु जों फाइनान्सियेलि जों बै सुबुंफोरखौ जोंनि आफादनि सुबुंफोरखौ जों हेल्प खालामनो हायो मदद खालामनो हायिफोरबायदि जानानै दङ नुब्ला कयेकजननि दुखु दाहा खालामनायखौ नुयोब्ला बिखाबो खामखाङो दुखु नांखाङो रागा जोंखाङो दिनै गोबां बाथ्रा बुंबाय बावहाय जुदि गाज्रि खोथा जुदि बुंदोंबा बा सोरनिबा देहायाव नांहैदोंब्ला गावनिनो ना बर' फिसा होननानै क्षमा बा निमाहा होगोन होननानै आं आसा आरो मिजिं थिनानै थाबाय गोबां बाथ्रा बुंबावनांगौ दङमोन NDBनि बारै आरो गोजोन गोरोबथानि बारै माखासे बाथ्रा बुंबावनो दङमोन लोगोफोर कारेन्टआ थांबाय
मा खालामबावनाय आं बारा गोलाव खालामनो सानाखै भिडिअखौ बहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि